ओंखारगोन र' खेबसे दिहुनना नायनोसै आं दाखिनिखौ थाखा थिंख्लिसो जाखोना माखोब्रा मोदायजो सिख्लायाबो मोजाङै खोन्थायासै आंनो थाखा थिंख्लि नोंखौ आं हाया दोननोसै दै मा ओंखारो देलाय नुजाफैलाय मावलायथारबाय माथोलै हे गसाय मा ओंखारगोनलै माबायदि मानसिलै बेलाय मा नांगौ नोंसोरनो मोनथाम उइस बिबानो आं गासैखौबो फुरा खालामजोबनानै होगोन नाथाय सानै हयै बिबानो जाबाय जि नांगौ गासै मोनथाम बुस्थु बिबानो जाबाय नांगौ नामा आच्छा अब्ला आंनो स्कुटि गंसे नांगौ मबाइल मोनसे नांगौ बेबो आइफन आरो मेरला बुरजा देलायग्रा नांगौ जागोन दे स्कुटि मबाइल आइफन आरो देलायग्रा जि बुरजा होलांबाय आइ एम सो हेपि आफा आइ एम सो हेपि आच्छा थाखा थिंख्लियानोमोन माथो बेबो नाथाय जोंलारियासो बायदिसिना बिबायना फैसाखौनो बियासै माथो बेलाय जारला जाबायना दे फिसाजोआ जि बिनानै मोनना खुसि जादों बेवहायनो आंबो रंजानोसै मा जाखो हापां मा सिरि सिरि थाबाय थाखो गुबुन दिनफोरावआ माथो दावलेफोरबायदि लेब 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 रायलायबाय थायोमोन आच्छा आंखौ नों दावलेबजोंसो रुजुबाय आरो नारजि बुदां अब्लालाय मानोथो सिरि थादोंब्रा नों सिरि थाबा आसरित मोनो आं माबाफोर जादों खोमा सानो जादोंआनो बिराद रागा जोंदों आं सोरजों मा जालायखो नोंहालाय मिथिगौना नारजि बुदां आइजो आफादनि मेम्बार जानानै ओरैबायदि जारलायाव गोग्लैबाय आं मानो जारलायाव गोग्लैनांगौ जाखो नोंथ' दैदेनगिरिबावसो बेनोथ' दैदेनगिरि जानानै आफादगिरि जानानै ओरैबायदि खस्थ' मोनबाय आं सामफ्रामबो निउस फैबाय थायो आंनाव सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावजों लाइन मारिदोंनो सोरनिबा हिन्जावा सोरनिबा हौवाजों लाइन मारिदोंनो न'खराव नांलाय खमलाय बुलाय सुलाय गथ' गथाय सान्थि गैया असान्थि लेखा फरायनायबो मोजां जाया बिमा बिफायानो दावराव दावसि खालामबाय थायो बेफोरबायदिल' रादाब फैबाय थायो आंनाव बै दावला हायथाया बे दावला हायथानि हिन्जावा सोरजोंबा लाइन मारिगासिनो दङनो नोंलाय बोरै मिन्थिलायखो आङो उइदाउट प्रुफ जेबो बाथ्रा बुङा बुंनायालाय नाथाय आं गावबो नुदों दावला हायथायाथ' आर्मिनि साख्रि मावो ना हिन्जावा न'आव हारसिं थायो दानाबा फिसाया बायहेरायाव थायो हिन्जावा लाइन मारि खुमाबाय थानोसैनो न'आव हारसिं थानो बानानै जुम्बा क्लास लाबायनो दानाबा जुम्बा फोरोंग्रा मानसिजोंनो लाइन मारिबाय थाबायनो दा बेखौनो दावला हायथाया मिन्थिनानै आंनाव सोंहरबाय बेफोरबायदि जादों आंना हिन्जावा जुम्बा टिचारजोंनो लाइन मारिगासिनो होननानै ओमफ्राय आं प्रुफ बिबाय प्रुफ बिनायाव फट' हरबाय आरो हौवा हिन्जाव सानैनिखौबो फट'आ आंनावनो दङ फट'आबो नायथावजाया आं मालाय माथो बुंबावनो नों बेफोरनिनो समाजारि खामानि मावनो ओंखारबाय जेब्ला मावदो दस्रा हिन्जावबा बे हिन्जावनि फट'खौ भाइरेल खालामसिगौमोन नाथाय हिन्जावजों हिन्जाव आं भाइरेल खालामनानै होला बेनिखायनो आं जेबो बुङाखै माने जेबो खालामथ'वाखै गाबोन समफोर थांनानै हिन्जावखौ थिगसे बुहैगोन खालि बुनायल' नामा नोंना बुजायबानो जायोना खायसे हिन्जावफोरा बुजायबाबो लायाहाय फिसाय थाखानानैबो गुबुन हौवाजों लाइन मारिबाय थायो बेनिखायनो डाइरेक्ट बुनांगौ बिनि उनावसो बुजायनांगौ थोद बिदि जायो नामा खेबसे बुजायनानै नायग्रोब्रा सानना नाय बै हौवाया माबायदि मोनगोन बिनि हिन्जावा सिं सिं बेलेगजों लाइन मारि खुमानायखौ आरो आंबो मालाय बोरै मोननांगौ जाखो जुदि नोंबो सोरबा हिन्जावजों लाइन मारियोब्ला थोद साला मा सानबाय थायो नोङो सोमसिंनि फन दा आं हाफांनि सिगाङाव बोरै रायलायनांगौ जाखो ओरैनो मानसिया रागा जोंनानै दंखायो अब्लाबो रायलायनांसिगोन मानसिया प्रब्लेमाव दङ खोमा हेलौ नारजि बुदां नों हरनाय फैसाखौ मोनबाय आं थेंक इउ स' माच आं दा जोंलारिनो कलेजाव एडमिसन खालामनो थांगासिनो अके बिदिब्ला मोजांनि बाथ्रा नारजि बुदां नों गैयामोनब्ला जि आं बेसेबां खस्थ' जागौमोन इसोरासो मिन्थिसिगौ आरो दा आं जोंलारिखौ लानानै कलेजाव एडमिसन खालामहैनोसै दे मोजाङानो जाबाय बेखौनो खोन्थाहरनो फन खालामदोंमोन आं नारजि बुदां अके सोरनि फनमोन नारजि बुदां साइडनिफ्राय फन फैदोंमोन बेनोथ' सोर फन हरदोंमोन नाम गैया आरो नों साइडनि मानसिफोरखौ मिन्थिजोबो आरो हौवासा मानसिफोरखौ आच्छा आरो दावसे देलायनिफ्राय फैसाया मोनफिनबाय ना मोनफिनाखै ओहो मोनफिनाखै मा फैसाया बिफाङाव नांनानै थायो नामा खानानै हरबानो जानाय बायदि मोनदों नामा फैसाया बिफिनना लाबानो जाबाय दावसे देलायनिफ्राय जागोन दे नारजि बुदां आं फैसाखौ बिफिनगोन दावसे देलायनिफ्राय खोनानो मोनदों दावसे देलाया बिउटि पार्लाराव खामानि मावोनो माबा साम' खिंखिरिजों आच्छा
बिउटि पार्लारावसो जालायबाय होमबा फैसाया थाबैनो बिनानै लाबोफिननोबा लाबोफिन जागोन दे आं जेसेबां हायो थाबैनो फैसाखौ लाबोफिननो नाजागोन बिराद समायसोदों माथो नोंखौलाय लाबाय थालाय बिदिनो खानायखौ लोगोसे बेरागालियालाय मा खबर नोंना गार्लफ्रेन्ड बेरागालिया आयु सोर बेरागालि गार्लफ्रेन्ड दंलायो बे नालाय जालाय आंखौ बेरागालिजों एदावलायबाय आच्छा बावदोंसो बेरागालिखौ नों मोजां मोनला होमबालाय नङा होमबा नोंथ' कलेजाव थांसिगोन बेनिखायनो मालाय खानायखौबो गोजा खालामबाय नों कलेजाव थांबा बेरागालिखौ सोर लागोनब्रा आंनो हरदोलै बेरागालिनिफ्राय आच्छा नोंथ' कलेजाव थांसिगोन सिख्लाफोर नायसिगोन नङा होमबा बेनिखायनो नोंनि बेरागालिखौ आंनो हरदोलै आं गाइखेर सेरना लोंबाय थानो बेरागालिया सिख्लाथ' बे बुरै जाथ'वाखै अबेनिफ्राय गाइखेर सेरना लोंनांगौ जाखो नोंलाय बेरागालिया दासिमबो दामब्रियैनो दङ आच्छा बेरागालिया होमबा सिख्लायैनो दङ होमबा गथ' मोनाखै आच्छा दे नोंजोंनो समायसिगोन दे नङिनि बेरागालिजों एदावबाय थायो आंखौ नोंहासो मानो एदाव जायो एमाव राजा आं नोंजों थाफाबा मिनि फाग्लि जागोन बेनिखायनो आं मिनिला एमाव राजा अखाफोर आंखौ अखाफोर होननानै दाबुं माथो नांगौ होमबालाय हांगारि आंखौ गोसोमखाय हांगारि होनलायदों नों आंखौ गोसोमखाय गोसोम होननानै बासिदों नों खोनासं गोसोम मानसिखौ गोसोम होननानै बासिनानै लानाङा गोसोम मानसिनि अनजिमायाबो बिराद
लिंहरगोन नाइजेरियाफोरनिफ्राय साउथ आफ्रिकाफोरनिफ्राय मेल्ला गोसोम ओंखारबोगोन नायनि होमबा गोसोमफोरा देरहायोना गुफुरफोरा देरहायो आय मा गोसोम गुफुर जालायलायबाय थाखो गोसोमफोराबो मानसि गुफुरफोराबो मानसि बे मावराजाया सेदावदों दा नोंनि बयफ्रेन्डआसो हा ए मावराजाया आंनि बयफ्रेन्ड सोर खोन्थानाय नोंनोलाय नोंसो सानैखौ ज' नुबाय थायो नोंसो सानैया गोसो थोलायदोंना दुलुरखौ मोजां मोनो आं हाट दुलुरनि मोदोमा गिदिरथार आं दुलुरखौ मोजां मोननो हाया आंखौ मोदोम गिदिर होननानै बासिखोना माखो नोंलाय आं बासियाखैलै आं लोदो मानसिखौ लोदो बुंखायो रान्थें मानसिखौ रान्थें बुंखायो आं गोसोम मानसिखौ गोसोम बुंखायो आरो गोजौ मानसिखौ गोजौ गाहाय मानसिखौ गाहाय मा होमबा आङो थगायनानै गोसोमखौ गुफुर गुफुरखौ गोसोम होननानै बुंनोसै नामा आरो खोनासं दुलुरा आंनि गार्लफ्रेन्ड नङा नंगौ नामा दुलुरा नोंनि गार्लफ्रेन्ड नङा आं बेखौनो दुलुरखौ नोंनि गार्लफ्रेन्ड साननानै नोंखौ रागा जोंफ्लांदों I'm sorry महाराजा I miss you हयसेजार लाजिलां बेफोरखौ नायनो मानो रागा जोंनांगौ जाखोब्रा अखाफोर नों आंनि अम्बासि हरनि अखाफोर गावदांसो जेरै नाम एरैनो दानसोरांरांब्रा नोंबो आंनि अम्बासि हरनि हाथरखि महाराजा जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव मेगननि नोजोराव ख्रि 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 जोंबाय थायो आरो नोंबो आंनि खोमसि बिखायाव अराय अखाफोर जाना सोरां होबाय थायो आयौ थाजालाहाय है आंबो थांनोसै बेनिखायनो जों सानैया सासेनि थाखाय आं नोंनि दानसोरां हरनि अखाफोरब्ला नों आंनि खोमसि हरनि अखाफोर गावदां अन्नानै कलेजावल' थांनानै गुफुर सिख्लाफोरखौ नुनानै रावखौबो गोसो थोनाङा दे जागोन दे नोंबो गोसोम मदद जांगिला दारि गोनां जौसां देरसांखौ नुनानै रावखौबो गोसो थोनाङा दे जागोन दे आं समायखिरा होयो आंबो समायखिरा होयो रावबो सिख्लाखौ गोसो थोआ होननानै बिदिब्ला बाय दे आं न'आव थांनोसै साला समायखिरासो होफ्लांबायना अबसे मा होननो समायखिराखौ फोथा खेबस' खालामफिननोसो लायो नङा होमबा